एसे गोबारै आखाइ खबनानै बरलावगाव हालामनि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम एसे गदायैब्लाबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आरो दिनैनि बे मेहेरगोनां प्रग्रामाव आंखौ इनभिटेसन होनाय मिस्टार चक्र सिंह आदैनिसिम जोबोद जोबोद साबायखर आरो गासै बानजाय आफादनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय बांद्राय जेबो बुंबाय थाला दे मोसानानै दिन्थिखानोसै गोजोन्थों